जेब्लासिम जिउआ थागोन, आंनि अननाया थाबाय थागोन नोंजों। हेलौ लोगोफोर, आरोबाव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बिथांमोननि बे एलबामा जोबोरैनो नायनो मोजां जादों। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नायहैनो हागोन। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम। चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो।